खुलुमबाय स्टुडियोआव दं आं रबिन बसुमतारी खुंगा 50थि रंजालि बैसागु फोरबो बरायनाय हाबाफारि एबा सनाथि मायथाइ फोरबो फालिदों मंगलियान बाजार कमिटि आरो मंगलियान अनजालि आफादा थांनाय 1975 मायथाइनिफ्रायनो खुंबोयै दिनैसिम 50 बोसोर आबुं जाबाय मंगलियान अनजालि आफाद आरो मंगलियान बाजार कमिटि जथायै खुंबोनाय रंजालि बैसागु बरायनाय फोरबो फालिबोनाया बे गोलाव समाव बायदि जेंना जेंगोनाजों जुजिबोनानै दिनैनि समसिम लाबोनायनि थाखाय सिगांनि बिबानगिरिफोरखौ साबायखर बावदों आथिखालनि मंगलियान बाजार आरो अनजालि आफादनि आफादगिरि बिपेन चन्द्र बसुमतारिया साननैनि मेहेरगोनां सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय हाबाफारियाव मैयानिफ्राय जागायनानै दिनै फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय सनाथि मायथाइ फालिनाय हारिमु हान्जा सुरनाय आरो गेवलां मेल देंखो मोनाबिलि हाबाफारिफोरखौबो लानाय जादों होनना फोरमायबावदों। आच्छा आङो दासान्दि बाजार कमिटि आरो अनजालि आफादनि आफादगिरि आरो दिनै मोन्नैबो आफादा दिनैसिम थांबोनानै दं मोजां रोखोमै आरो दिनै गल्डेन जुबुलि खुंनो खाबु मोनदों आरो बे गल्डेन जुबुलि खुंफुं आफादनिफ्राय आं बड'लेण्ड बुब्लिनिसिम सिगां गोदान बोसोरनि साबायखरजों आरो जासिग्रोबाय आरो नोंथांमोनखौ मोजां रोखोमै आं बरायबाय। थारमाने गोदो बुंनो थाङोबा बे मंगलियानाव रंजालि बैसागुखौ आरोखि 1966 मायथाइनिफ्रायनो खना खनला जायगा सोलाय बिजनेस जन हिसाबै खुंबोदोंमोन आरोखि। ओमफ्राय जोङो फैयै माने बे ओनसोलनि साननो हनो गोरों मानसिफ्रा मोनसे अनजालि आफाद मुङै रंजालि बैसागुखौ खुंनो थाखाय अनजालि आफाद मुङै 1975 आव रेजिस्ट्रेसन खालामदों आरोखि। आरो बे रेजिस्ट्रेसन खालामनायनिफ्रायनो जोङो थाद'नाय गैयै जोङो खुंबोदों। नाथाय गोदोनि खुंनाय समा बेलेगमोन, खुंनाय आखुथायफ्रा बेलेगमोन आरो दानि परिबेसा सोलायबोबाय आरोखि। गोदो हमनानै लादो आरोखि बे ओनसोलनि मानसिफ्रा आरोखि गोबां गोरों गैयामोन आरो बे समाव बे खुंबोनायाव गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांदों। जेरैहाय बुंनो थाङोब्ला मोनसे रंजालि बैसागो खुंनोब्ला मोनसे गोदोनि दिनाव साइनासालि नांगौमोन। बेबायदि स्टेज बा मोनसे मोजां रोखोमै दानि बायदि परिबेस गैयामोन। गोदो औवा खांनानै थालिर बिफां खांनानै आरो औवा गोजौआव औवा माबा होनानै थालिर बिलाइजों साइनासालिखौ खोबनो गोनां जादोंमोन आरोखि। आरो बेबायदि जोंहा फैसा थाखा कालेक्सन खांनो उफाय गैयामोन। दा जोङो गामि थांनानै माइ माइरंनिफ्राय आरम्भ खालामनानै मैगं थाइगंनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो लाबोनानै बे बैसागोखौ खुंबोनो गोनां जादों आरोखि। बेबायदि गोबां जेंना जेंगोनानि गेजेरजों जों खुंबोनो गोनां जादों। नाथाय आरो गोदोनि दिनाव ओरैबायदिमोन जे बैसागो होननानै बुङोब्ला माने गामि देमसि मोसानानै माबादोंमोन फालिबोदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव बे अबस्थाया गैला। मोनसे साइनासालि बानायनानै मोजां रोखोमै डेक'रेसन खालामनानै बे बैसागोखौ खुंबोदों आरोखि। बेबायदिनो जोङो गोबां जेंना जेंनानि गेजेरजों दिनै गल्डेन जुबुलि फालिनो थाखाय जोङो खाबु मोनदों आरोखि। बेनि थाखाय आङो गोदोनि बै बिबानगिरि साननो हनो गोरोंफोरखौ आं दिनै साबायखर जासिगोन आरो जायफोर गोबां मानसिफ्रा गोबां बिबानगिरिफ्रा नाथाय रुंसारि जालांबाय आरो बे रुंसारिफोरनिसिम आङो बै जेंना जेंनाफोरजों सौसिनानै फैनायनि थाखाय बिथांमोनखौ जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो बेनि थाखाय आं साबायखर बावदों आरोखि। बेबादि जोङो सौसिबोनो गोनां जादों। बेयो जोबोद मोजां थासारि। सारा आसामाव जोङो रायजो जाबोनाय जायनाखि थागिबि मानसिफोरनि थाखाय मोनसे जोबोद मोजां थासारि। रंजालि बैसागु बुङोबा बर' हारि एबा थागिबि मानसिफोरनि थाखाय मोनसे गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय परम्परा आरो मिथिंगानि थिननाय आरो बोथोरनि खावलायनाय। बियो बर' हारि बा आसामनिनो जोंनि मोनसे उदां बोथोर बियो बैसागुआ। बे उदां समाव जोंनि गोसोफ्रा बयनियाबो उदां जायो आरो उदां गोसोयै जोङो जिहेथु मिथिंगानि गाब दाउसिन दाउलाफोरनि मेथाइ रुजुनाय बा मोजां मोनलायनाय फोरमायनाय गासिबो मिथिंगानिनो थिननायाव दिनै सारा बर' बा मुलुगाव सारा बर'फ्रा बैसागु फोरबोखौ गोदो जेरै
फालिबोदोंमोन दिनैहाय एसे सोलायबोदों आरो बे सोलायनायनि गेजेरजों दोरोङारिफोरखौ जोङो सोलायबोआखै रावखौबो सोलायबोआखै मेथाइखौबो सोलायबोआखै जोंनि दामनाय देनाय बे गोदोनिफ्राय फैदों नाथाय बेखौ एसे जोङो मोनसे फर्माव लाबोनो हादों दिनैहाय आरो बे फर्माव लाबोनानै दिनै स्र' खालामदों गोदोनि समाव बर'फ्रा जेरावबो लामा दथखायाव रंजायोमोन मानसिनि सिथ्लायावबो रंजायोमोन बैसागुआ जेरावबो सोलियोमोन नाथाय बेफोरखौ दिनै गारजोबाखै न'आवबो सोलिदों लामायावबो सोलिदों आरो मोनसे थावनियावबो सोलिदों दिनै रंजालि बैसागु आफाद मंगलियान आरो बे हाथाइ खुंग्रा आफाद जयैनो माब्लाबानो 50 बोसोर जाफैबाय रंजालि बैसागु फोरबो खुंनाया बे 50 बोसोर सनाथि मायथाइ दा बेहाय आङो मोनसे परिबेस थासारिखौ आं नुफैदों जोबोद गोजोनथाव आरो बाख्नायथाव दिनै मंगलियान हालामनि रायजोफोरखौ जयै मोनसे बैसागु थिलियाव बे सायनासालियाव बयखौबो ज' खौसेथि खालामदों आरो बे खौसेथिया निस्सय मंगलियान हालामल' नङा बेयो सारा बर'फोरखौ मोनसे बिदिन्थि हिसाबै दिनै दिन्थिनो निस्सय सुबिदा बा बे सुबिदाखौ दिनै बर'फोरनो होदों मानो होनोबा दिनै बे सायनासालियाव गावजों गाव अनलायनाय गावजों गाव गेदेरफोरखौ मान होलायनाय आरो बेहाय जोंनि दोरोङारि दामजु गाननाय जोमनाय जोंनि आबै आबौमोननिफ्राय सोलिबोनाय खुगा मेथाइ बेफोरजों दिनै बे सायनासालिया बुंफबदों दा बेनिखायनो जोबोद गोजोनथाव आरो बाख्नायथाव आरो बेबायदिनो जोंनि बर'फ्रा निस्सय इयुनाव जेरावबो जोंनि बैसागु थिलि एबा सायनासालिनि गेजेरजों बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन बेयो मोनसे हारिमुनि फोरबो जादों आरो बे फोरबोखौ जाहाथे जोङो मुलुगाव बयबो समानै एखे सुरजोंनो एखे राव फाव मोसानाय दामनाय देनायजों जाहाथे जोङो नैबे उदां बोथोराव बर'नि हारिमुखौ उदाङै जाहाथे गेवलांसार होनो हायो बेखौ मिजिंथिदों निस्सय आरो बे मिजिंथिनाया जोंनि बर' समाजाव दिनै सोलिदों निस्सय बियो इयुनाव बे सायनासालिया बेबायदि सायनासालिया बर' हारिनि हारिमुखौ खौसे खालामगोन बेखौ बिसास दङ दा ओंखायनो आं गोलाव बाथ्राखौ बुंला नैबे रंजानाय बोथोराव बयबो रंजानो थियारि आरो बे रंजानाया जाहाथे बयनिबो न'खराव जाहाथे इयुनाव खुसि आरो खौसे निस्सय लाबोगोन बेखौ मिजिंथिनाय जाबाय गोजोन्थों